Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel गोसो गोथार बरायनाय जाबाय। दा जोंनाव मिस्टार एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथाङा फैदोंमोन आरोना हठात करिनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो ट्राइ खनसे बरायहरनाय थालायबाय आरोना गोसो गोथारै एन्टारटेनमेन्ट रायलायदों। ओमफ्रायहाय माने नैबे ब्रना दैहुं ब्रना इउटुब चेनेल दं आरोना सार्च खालामनानै साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय आरोना गोसो गोथारै। ओमफ्राय गाव सेबना हरदो कमेन्टफ्रा लिरसेबना हरदो बेल आइकनफ्रा थुना हो। सिथानि गोबोरखि मोखांबो दंनो लोगोसे बेथ' जेराव थाफाखायो। इउटुब चेनेल मालिकआ बैनो आरोना दैहुं ब्रह्म होनदों नामा? दैहुं नार्जारि। दैहुं नार्जारि होननाय इउटुब चेनेलनि नामा थांदो डाइरेक्ट सार्च खालामदो गाव सिलाजोबना हरदो आरोना साबसक्राइब कि साबसक्राइब एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनि फैबाय गोसो गोथारै। आं नुनांगौ आरोना कमेन्टखौ ओमफ्राय आं नायगोन गोसो गोथारै आरो आं नोंसोरनि कमेन्ट नुबानो आं गोजोनबाय आरोना हाब माथो आंजों बिराद अनलाय मारो होनलायलायनानै आरोना हानायखिनि सापर्ट खालामदो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। नैबे सिथानि नामा नामलाय? दतमा बयस। दतमा बय AS16। दतमा बय AS16 नोंसोरथ' मिथिखागौ सानफ्रामबो नायबाय थाखायो आरो गोदान गोदानफ्रा हाबनानै डाइरेक्ट गावसिबदो साबसक्राइब खालामना हरदो आरोना गोसो गोथारै दतमा बयस AS16 ओमफ्राय बैना दैहुं नार्जारि आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेनोसै होनबा ना मा होनो लास्टनि खनसे मिनिया होनना मिथिखाया होनबा। सरायबिन डाइरेक्ट नैबे खुसु सेरफांगुरिजों गाबाय ओमफ्राय ओरै आखिजों खुसुबाजों हाबबायना माबा नङा बे जायखिजाया ओरै सेरफांगुरिजों हाबनानै खेबसेनो ओरै आखिजों सिदा सालायलांसै जों मिथियालै नङा आं मिथियाना लामाखौ खुसुगाव खुसुगाव दे लोंग्रोदो जागोन खालि जागोन दे नोंहा मोनथ'आ साहा गुदुं खामफ्राव जालाबायनो जेबो गैयालै बेनो खुनुरुखुम खबरबो गैया नालाय दुध साहायानो नङा औ बेस्ट खबर गोनांना बारा गोथाव जाखाया आलमन्ड फ्रय मोनामलाय साहाया मबाइलानो जाथलालै गोदान बायनोसै आं एबार खोमसिन नुजोबो मबाइलानो दाम खम नालाय ए केमेराखौ बेसे संदो बेनो लायनो गारि सालायग्रा गारिखौनो नारनो हाया बियो दे होमबा थांदो ब्र दे जागोन होमबा दे औ दे